खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी हाग्रामा महिलारी बिथाङा थामहिनबा बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा थांनाय काउन्सिल बिसायख'थिनि सिगां लोगोसे आसाम विधानसभा बिसायख'थिनि सिगांबो जा सेथि खामानि बेनो जाहैबाय हानि पाट्टा होनायनि बाथ्रा लानानै बिथाङा गोबां बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बाथ्रा बुंदोंमोन। माटिर पाट्टा लागे ना एसटि लागे बेफोरबायदि गोबां खोथा होदों आरो बे खोथा होनाय बायदिनो गिबि खेबै बे समाव हा पाट्टा रानना होनायनि थाखाय बाथ्रा बुंदों। नाथाय बेनि गेजेराव मोननैसो गोख्रों बाथ्राखौ फोरमायदों दे हा पाट्टा होगोन नाथाय आयेन खान्थि बायदियैसो हा पाट्टा होगोन। आथिखालाव गोदान बिटिसिनि सम्पद हाग्रा ओनसोल एबा फरेस्ट ओनसोलफोरखौ दानस्रांनानै मिथिंगा सम्पदखौ सिलिंखार खालामनाय बिथांमोननो हानि पाट्टा होनाय जानाय नङा होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों। जेराव आथिखालाव 2006 एबा 2006 एक्टनि बायदियैसो हानि पाट्टाखौ होगोन होनना बुंदों। गोदान हाग्रा सिमफायग्राफोरनो माब्लाबाबो हानि पाट्टा होनाय जानाय नङा होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों। हानि पाट्टाखौ थाबैनो राननाय जासिगोन नाथाय गोदान जाय बिथांमोना हानि पाट्टा मोननो थाखाय हाग्रा सिमफायदों बिथांमोननि सायाव राहा लानाय जागोन नाथाय हानि पाट्टा होनाय जानाय नङा। गुबुन फारसेथिं मोनसे दोलोनिनो सासे गोख्रों एबा गागि दैदेनगिरि बिपिएफनि दैदेनगिरि प्रमिला रानी ब्रह्मआ बिथाङा फोरमायदों दि इभिक्सन खालामनायजोंल' खामानिया एबा जेंनाया जोबनानै थाङा। जाय बिथांमोना हाग्रा ओनसोलाव संसार जादों बिथांमोननि थाखायबो सिगां राहा लामा दिन्थिना होग्रोनांगोन सरकारा होनना बुंदों। नाथाय बे समाव हाग्रामा महिलारी बिथाङा रोखा खालामदों दि गोदान हाग्रा सिमफायनानै थानायफोरनो मालाब्लाबो पाट्टा होना जानाय नङा एबा पाट्टा होनाय जानाय नङा होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारी बिथाङा। जंगल काटाটো बन्द হ'ব লাগে, बन्द কৰিব লাগে। সঁচাকৈ 2006 চনৰ ফৰেষ্ট ৰুলাৰ্ছ এক্ট মতে যিসকলে ফৰেষ্ট টাইটেল পাব লাগে বা ফৰেষ্টৰ মাটিৰ পাট্টা পাব লাগে সেই অনুযায়ী মাটিৰ পাট্টাটো পাব। কিন্তু এতিয়া নতুনকৈ কাটি পেলাই যদি জংঘলটো শেষ কৰি পেলাই যদি ইয়াত বসবাস কৰিব বিচাৰে সেইটো আমি কেতিয়াও এলাউ কৰিব নোৱাৰে। আৰু ইয়াৰ ওপৰত আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টেলি যিখিনি একশ্যন ল'ব লাগে বা ইভেকশ্যন কৰিব লাগে সেইটো কৰিবই। আৰু নতুনকৈ খাটাসকলক ফৰেষ্ট ৰুলাৰ্ছ এক্টৰ আণ্ডাৰত আমি আজিৰ দিনত এই মাটিৰ যিটো পাট্টা সেইটো দিব নোৱাৰে। আগত যি হৈছে এতিয়া আৰু নতুন কাটিব নালাগে সেইটো আমি অনুৰোধ কৰিছোঁ সকলো জাতি জনগোষ্ঠীকে। পুৰাণা যিসকল আছে ইহঁতক মাটিৰ পাট্টাটো দিয়া হ'ব। আগত ছাৰ্ভে কৰা আছে, কিছুমান দিছে আৰু অলপ বাকী আছে, সেইটো দিয়াটো কমপ্লিট কৰিম আমি। কিন্তু নতুন মাটিৰ পাট্টা দিয়াৰ নামত জংঘলত মাটিৰ পাট্টা দিয়াৰ নামত নতুন ছাৰ্ভে কেতিয়াও নহ'ব।